गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बड'लेण्ड गट टेलेन्टनि एलिमिनेशन आरो सेमिफाइनाला चिरांनि मुंदांखा हिमालय हटेलाव खुंफुंजागासिनो। हाबाफारियाव गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय मोसानाय, मेथाइ खननाय, फाव दिन्थिनाय आरो बायदि बायदि रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ सायख'नानै जोबथा बादायलायनायसिम लांनायनि सेमिफाइनाल हाबाफारिया चिरांनि मुंदांखा हिमालय हटेलाव मैयानिफ्राय दिनैसिम जागासिनो। जेराव बे हाबाफारियाव एमसिएलए अमर बसुमतारिया आलासि महरै नुजाथिफैनानै गोजोननाय फोरमायदों। मानोना बेबायदि हाबाफारिया मोनसे जोबोद मोजां खाबु आरो सुबिदा हाबाफारि जादों एनजलिनि थाखाय होनना खौरांगिरिनि सिगाङाव एमसिएलए बिथाङा बुंदों। बड'लेण्ड गट टेलेन्टनि बिथोनगिरि हरकेश्वर बर'आ फोरमायदों दि दिनै नायफैनो खावलायदों, लोगोसे जायफोरा बे बादायलायनायाव फैगौ समाव बाहागो लानो गोसो बिथांमोनखौ खौरां बिजोंनि गेजेरजों वेबसाइट, जिल्ला थाखोआव गावसोरनि कमिटिनि गेजेरजोंबो खौरां लाना बाहागो लानो हागोन होनना बिथाङा फोरमायहरबोदों। बाहागो लाग्रा बिजाथिफ्राबो बाहागो लानो मोननानै गोजोननाय फोरमायदों, लोगोसे देरहासारगोननि मिजिं लादों। सेबा आरो एसएसनि आनजादखौ नोजोर होनानै भारत थुनलाइ आफादनि खुंफुंजानो गोनां 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ फावसयबाय। जानो गोनां खुंगा 62थि भारत थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गायसनबाय। फेब्रुवारि दाननि 23, 24, 25 आरो 26 खालार सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों भारत थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। मख'जाथावदि सिगाङाव फोसावनाय फेब्रुवारि दाननि 10, 11, 12 आरो 13 खालाराव खुंफुंजानो गोनां भारत थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय हाबाफारिनि खालारखौ फावसयनाय जादों। हाबाफारि बायदियै दिनै आफादनि फेरफारिला बिरहोयो भारत थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां थरेन बर' बिथाङा आरो जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायजेनो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। कंग्रेस राजखान्थि दोलोआ दानिफ्रायनो क'क्राझार लकसभा सिटखौ दखल खालामनो जानजि खाफ्रादों। फैबाय थानाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस राजखान्थि दोलोआ क'क्राझार एसटि बियाबनि थाखाय 3 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। एमपि बिजाथि महरै फारियै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारि, चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि सन्जिब औवारि आरो उदालगुरि जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि धनेश्वर बर' बिथांमोन 3नि मुंखौ फोसावदों। मख'नो गोनांदि कंग्रेस दोलोनिफ्राय सोरनो बिजाथि होगोन बेयो उननि समावसो रोखा जागोन। बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरआव साननैनि गेजेरावनो फोसावगोन 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिनि फोसावथाय। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि बिटिआरआव थाबैनो साख्रिनि थाखाय फोसावथाय होगोन होनना खौरां बिजोङाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंदों। लोगोसे बिथाङा बेनि थाखाय साफ्रोमबो लाइमोनफोरखौ थियारि जानो खावलायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। राजखान्थिनि गेदेर खौरां। गसाइगावआव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारि। गसाइगाव बिधान सभानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामि ओनसोलनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि नीति आदर्श आरो खामानि मावनायखौ नुनानै दिनै मोजां मोननानै गसाइगाव सोहोराव थानाय गसाइगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय मावख'आव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव दिनै गासै 300सा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमा, जेरै बिपिएफ, कंग्रेस, एआइयुडिएफ राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान एबा आखाइ हमफैयो। बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। आथोमनि गायसनगिरि आफादगिरि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोर जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों। धेमाजि जिल्ला एसपि बड' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोर जथुम्माया मेहेरगोनाङै जानानै थांबाय। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो बर' कछारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि मावफुं सोद्रोमा मेहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाना आसामनि बारग' मन्थ्रि लोगोसे आथोमनि गायसनगिरि आफादगिरि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुङोदि रायजो राजाफ्रा आरोबाव बिथांखौ मोनफिननो लुबैदों। बे हले सैथो खोथा। एमएलए नङाब्लाबो गासैबो समावनो पलिटिक्सआव जड़ित जानानै थाबाय थागोन होनना बिथाङा खौरां बिजोङाव बुंथिदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव जौगालु बिथांखिफोर बेखेवदों। गसाइगाव महकुमानि जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमानि थाखो खथा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे जारागुरि ओनसोलावनो आसाम सोरखारनि बिथांखिनि गेजेरजों मोनसे मिनि स्टेडियाम गायसननायनिबो अन्थाइ खाम्फाखौ दिनै गायसननानै होयो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लादों फारियै 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अलचन हासदा आरो गबिन्द फरायसालिमानि गोरायुङा, लोगोसे गासैबो बिबुंगोरा फरायसाफोर आरो जारागुरि ओनसोलनि गोबां मानगोनां सुबुंफ्राबो खौसेयैनो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बिटिआरनि डेपुटि चिफ लोगोसे उदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया दोंनै मावफुंनाय लामा बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्थिपुर पिसटिसिआव मावफुंजानाय लामाखौ मैया बेखेवनानै होयो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा।
दानिया फैदो जोबथा खौराङाव गारि जाब्रबथायखौ खमायनो जिल्ला खुंथायनि माखासे गोनांथार हाबाफारि गारि सालायगिरिफोरनि थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकानि सांग्रांथि बिबुंथि मख'नो गोनांदि नेशनेल रड सेफ्टि उइक 2023नि गेवलां मेलाव बाहागो लाना मटर साइकेल सालायगिरिफ्रा हेलमेट गानाब्ला पेट्रल मोननाय नङा आरो बे आयेनखौ गोख्रों खालामनाय जागोन होनना क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकाया रोखा बुंथिदों।